एसे सोलायनांगौ आरो भेराइटिखौ गेजेर गेजेर मोनसेखौनो जुदि गायफ्लेबाय थायोबा प्रडाक्सना खम जायो नङा होमबा एसे जोलैखौ सोलायनो नाजानांगौ आरो गेजेर गेजेर बे खोथिया थिलिसोमोन सोर खोथिया थिलिबावनाय जाब्रेखादों नै आयु सेम गुबुनाव गायबावनायसो गिबियावनो खुलुमबाय रायजो राजानिसिम आं दा दंफैयो 1 नं सथला दांगुरि होननाय गामियाव ओमफ्राय दा सासे एकदम प्रग्रेसिभ आबादारि बिथांजों आं दङ दायो बिथाङा माने गुबुन गुबुन जातनि माने माइ गायबाय थायो आं दा बे आबादारि बिथांजों रायलायनो माने एसे सोंनाय फिननाय लागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय होमबा दे नामखौ खोन्थादो गिबियावनो गोजोन्थों आङो 1 नं सथला दांगुरिनि ओमफ्राय आंनि नामा मुस्रि सुजय नार्जारि ओमफ्राय आं सासे आबादारि दा आङो नैबे माइखौ गायदों आं बे माइखौ आं गुबुन जायगानिफ्राय लाबोदों मोनसे चाइना होननाय चाइनानिफ्राय लाबोदों बिनि नामानो माइनि नामानो चाइना भग दा बे चाइना भगखौ आं देग्लायहाय बेबायदि नै 9 बिगा गायदों दा बेनो नै माइयानो नायदो बिराद मोजां जादों ओमफ्राय दा बेनो आरो दा आदाया बे माइखौ होनो होमबा जेनेबा बेसेबांसो बिगायाव बेसेबांसो मन जागोन बायदि मोनदों आं दा बिदिनो आइडिया खालामदों माने बिदिनो 18-20 मन थांगोन मोनदों 18-20 मन थांगोन माइयाथ' ओरैबायदि जाब्रेखादों एकदम नै नङा होमबा बिदाङानो माने फिथाइयानो बोख्लायलायखाबाय औ ओमफ्राय माबाया एरियाया 9 बिगा आरो ना एरिया 9 बिगा आच्छा बे माइखौ गायनाया नों एबारसो फार्स्ट टाइम नामा एबार थांनाय बोसोराव आं जोलैखौ इसेल' मोनबोदों ओमफ्राय आं एसे दब्लायसे गायदोंमोन ओमफ्राय बे दब्लायसेयाव आङो 4 मन मोनदों ओमफ्राय बे 4 मन जोलैनिफ्राय आङो बांसिन देग्लाय गायनो हादों आच्छा जोलैया जाहैबाय बियो आसलते चाइना हादोरनि आरो चाइना हादोरनि आच्छा चाइनानिफ्राय दिखिया जुलियाव लाबोदोंमोन ओमफ्राय दिखिया जुलिनिफ्राय आं लाबोदों आच्छा दिखिया जुलिनिफ्रायसो नों मोनबोदों आच्छा दा जिबायदि नुबाय नङा होमबा दा नोंथाङाथ' आं सानो नोंथाङा माने गुबुन गुबुन जातनि आबाद मावबाय थायो आं बोसोरफ्रामबो लोगो मोनो नालाय आं खोनानो मोनो नोंथाङा माने बेलेग रोखोमनि माइ गायबाय थायो आरो ओमफ्राय जेनेबा हमनानै ला नोङो आगोलनि बोसोरफोराव जेरैबायदि माने प्रडाक्सन जाबोदोंमोन माइनि माबाया आरोखि दिहुनथाया एबार बांसिन जागोन बायदि मोनदों नामा एकदम बांसिन 3 डाबल बांसिन एबार आच्छा सेमोननिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायनि बे माइखौ सोलायना गायनायाव एकदम 3 डाबल आरो आच्छा होमबा नोंथाङा एबार बहुत बेनिफिट जागोन बायदि सानो आरो ना बेनिफिट जागोन माइ आबाद मावनानै खारन बियो आंनिया दंग'नि हा हांबावा आच्छा गोजौनि अखाजोंसो आं गायदों होमब्लाबो नै माले माजे दंग'नि हाया हाबावा दा बेबायदि आरो बे माइनो माने एसेबां माने दंग'नि दैबो नांलाया आरो बे माइनो आरो ना बे माइनोहाय आच्छा नोंथाङा बे माइ गायनायाव जेनेबा जेनेबा माबाफोर हासार बायदिसिना इउज खालामदोंमोन नामा दा आंबो जेबो हासार होआखै आच्छा मथा मथि आं दा बेवहाय आं जास्ट एम्फौनि बे ओंखारना एम्फौनि एसे भिटामिन C बेल' आच्छा ओमफ्राय ओरैनो माबाफोर स्प्रे नालेंखर बिदै बायदिसिना स्प्रे खालामदों बे एम्फौनिजों ओमफ्राय नालेंखर बिदै बे दाब बिदैजों आं बेखौ स्प्रे होदों ओमफ्राय दस्रा जेबो गैया आच्छा ओमफ्य दस्रा जेबो होआखै आरो जेबो होआखै आच्छा जेबो इउरिया जेबो होआखै इउरिया गैया थरसेबो इउरिया गैया नैफोरो आच्छा होमबा जेबो नोङो मथा मथि फ्राय दस्रा हासार फार्टिलाइजार बाहायाखै आरो ना गभर्नमेन्ट पद्धति जुदि हासार बाहायनानै मावलाथ' बिनि आरो जाबावगोन नामा आरो बांसिन जाबावगोन दाथ' जेरैबायदि नुदों आंथ' दा फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों माने ओरैबायदि माने जादों आरो माइया दा आं बुहुत माने दुब्लियाव हाबै आं नायगासिनो खिन्थु नोंथांनि बायदि आं नुवाखै आरोखि ओरैबायदि जाब्रेदों बयबो सोमोनांफैखायो मथा मथि 18निफ्राय 20 मना फाक्का जाखागोन आरो एबार ओमफ्राय होमबा 9 बिगा दं आरो ना बे 9 बिगा दं आच्छा होमबाथ' दा हानो जासिगोनानो मैयानिफ्राय हाजेनबाय हौरै हाजेनबाय माखासे हाबाय आरो ना ओइ हाजेनबाय दा हागासिनो बे ओरै हाबो मानि बेबो जाजोब्बाय आरो जाजोब्बाय आच्छा नोंथाङा बे माइखौ जेनेबा दाथ' जेनेबा हमना ला गभर्नमेन्टआनो माइखौ बायबाय थायो नालाय नोंथाङा गभर्नमेन्टनो हरनो सानो नामा माइखौ दा बे आं देग्लायहाय माने गभर्नमेन्टनो हरनायनि नाहा प्लान आं गोबां थारगेट लादों देग्लाय गभर्नमेन्टनो आङो माइखौ गारगोन आरो आच्छा माने देग्लाय गभर्नमेन्टनो फानगोन आरो गभर्नमेन्ट फानगोन आच्छा थिगानो दङ ओमफ्राय बे माइनि सायाव आदाया माबाफोर बुंबावनो सानो नामा गुबुन आबादारिफोरखौ दा बेबायदिनो आं बायदि जुदि गुबुन आबादारिफ्राबो बेबायदिनो माखासे बे माइफोरखौहाय सोरनि गायनानै माबायदि प्रडाक्ट जादों बेफोरखौ एसे खबर लानानै बे जोलैफोरखौ लानानै जुदि खालामोब्ला प्रडाक्टआ बांसिन मोनगोन आरो माने जों गुबुनाबो आरो हेलाबा बयबो दावगालांनो हागोन बयबो दावगालांनो हागोन माने गोबां आबादारि दं जोंनि गेजेराव खिन्थु माखासे जोलैफोरखौ मिथिया नालाय नङा होमबा दा बेखायनो एसे खबर लालायोबा मोजां नङा होमबा माखासे दानि मानसिया मिथिगौ जे माने नार्सारिनिल' मोजां खिन्थु माखासे नार्सारियावबो 2 नाम्बार दंसै खिन्थु दा बेक्तिगत माबानिफ्राय लाबोनायाबो हनै बिराद मोजां जायो नार्सारियासो हाबावा दानि माइखौनो बे आंनि माइखौनो नाय आंबो खुनु हासार बाहायाखै खिन्थु नार्सारिनि माइयाबो हाया जोलैयाबो नंगौ थिगानो दङ दा जिखुनु जाया जोङो
माने आदानिसिम गोजोननाय जासिबाय आरो माने बिराद गोजोननाय मोन्दों आदानि बे दुब्लियाव फैनानै दायो नोंथांमोन नायगिरि नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो बेसेबां हायो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो आबादारिफ्रा बे भिडिअखौ नुयो आरो ना होमबा थिगानो दं आदा गोजोननाय थाबाय नोंथांमोना नै नायदो बाब ओरैबादि जाब्रेखादों माइनि जातआ जाहैबाय चाइना भग जाहैदों माने चाइनानिसो जोलै आरोखि बियो ओमफ्राय चाइनानिफ्राय ढेकियाजुलि ओमफ्राय ढेकियाजुलिनिफ्रायसो बे आदाया लाबोनो हादों आरो बे माइखौ मोनबोदों नायदो नै ओरैबादि बरिया जादों एबार माने बे हायावनो मावबाय थाखायो बे आदाया जेब्लायबो बोसोराव खिन्थु एबार माने 3 डाबल जाहैगोन जाहैदों 3 गुन जाहैगोन जाहैदों माइआ नायदो नै बरिया जाखादोंलै नै लखा नै आयु दांसेयावनो नै दंखायो गसासेयावनो बिराद दं आरो नै जा गोलाव नै ओरैबादि दंखायो बरियालै बेफोरबादिसो मावनांगौब्रा माने जातफोरखौ एसे सोलायनांगौ आरो भेराइटिखौ गेजेर मोनसेखौनो जुदि गायफ्लेबाय थायोबा प्रडाक्सना खम जायो नङा होमबा एसे जोलैखौ सोलायनो नाजानांगौ आरो गेजेर बे खोथिया थिलिसोमोन सोर खोथिया थिलि बनाय जाब्रेखादों नै आयु सेम गुबुनाव गायबावनायसो आरो बे माइनि जोलैखौ नोंथांमोना जुदि बायनो लुगैदोंब्ला आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना कल खालामबानो जाबाय नैबे सुजय नार्जारि बिथांजों आरो बिथांजों रायज्लायनानै नोंथांमोना जोलैखौ बिथांनिफ्राय बायनानैबो लांनो हागोन फैगौ दैज्लां बोथोरनि थाखाय